खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' एसएम आपडेटनि गोनांथार रादाबाव बरायबाय। आसा खालामो गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि थाखाय गोदान बर' रादाब लाबोदों। नोंथांमोना गुसुं समावनो मोजां गाज्रि फिसा गेदेर गासै खौरांखौ मिथिनो हागोन। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। फैदो लोगोफोर, बिदिबा दिनैनि खौराङाव गिबि रादाबाव दङ गोजोनथाव खौरां। जापान हादराव सोलिबाय थानाय मुलुगनां टकिय' अलिम्पिक 2020 नि गिबि गेलेनायाव भारतनि बक्सार लाभलिना बरग'हाया देरहासार जानानै भारतनि गोजोननाय लाबोदों। आसामनि बक्सार लाभलिना बरग'हाया मुलुगनि अलिम्पिक गेम्सआव गावनि गिबि गेलेनायखौ देरहानायजों जागायदों। गोहोगोरा हादर जार्माननि बक्सारखौ फेजेननानै क्वार्टार फाइनालाव जायगा आवग्रिनो हादों। लाभलिना बरग'हाया क्वार्टार फाइनालखौ देरहानो हाबानो मेडेल मोनगोना रोखा जाबाय। बिथांनि देरहासारनायखौ हादर आरो रायजो नाङै हास्थायदों आरो गासिबो बोर सारस्रिदों। मिजिंथियो लाभलिना बरग'हाया सनानि मेडेल देरहासारना हादरनि देरगानाय लाबोगोन। नैथि खौराङाव दङ मिज'राम पुलिसनि गुलियाव जिउ बावनाय सा 6 आसाम पुलिस वानफोरनि थाखाय सानथामनि दुखु फोसावदों। आसाम मिज'राम सिमाखौ लानानै जानाय दाङाबाजियाव जिउ बावनाय आसाम पुलिस वाननो आसाम सोरखारा सानथामनि थाखाय दुखु खालामनो फोसावना होदों। आसाम सोरखारा सा 6 आसाम पुलिस वाननि जिउ बावनायखौ लानानै सानथामनि थाखाय रायजो नाङैनो दुखु खालामनो फोसावना होदों। मख'नो गोनांदि बे सानथामनि दुखु खालामनायनि गेजेरजों माहारियारि फिरफिलाखौ गाहायाव बिरहोनो बिथोन होदों। बे बिथोना दिनैनिफ्राय अदेबानि 24 जुलाइ खालारनिफ्राय जागायगोन। बबेखानि आसाम मिज'राम सिमनाखौ लानानै जानाय दाङाबाजियाव आसाम पुलिसनि सा 6 जवाना जिउ बावनो गोनां जानायजों लोगोसे सा 60निबो गोबां पुलिस वानफोरा जोखोम जानो गोनां जायो आरो गोबां थागिबि सुबुंफोरा जोखोम जादों। दिनैनि बे सानावनो भारत हादराव हरखाबै दाखा जोमैया साग्लोबदोंमोन। भारत हादरखौ गोर्बो बिखा जिउजों मोजां मोनग्रा हादरखौ गोजौ जांख्लासिम लाबोनाय जोंनि बयनिबो फुजिजाथाव सिबिजाथाव बिगियानगिरि आरो भारतनि बारग' हादरगिरि मिसाइल मेन डक्टर एपिजे आब्दुल कालामआ दिनैनि सानाव भारतारिफोरखौ गोर्बोआव दाव दोननानै बिदाय लालांदोंमोन। बिगियान फरायसाफोरनि गोनांथार सावराय जथुम 2015 मायथाइनि 24 जुलाइआव एपिजे आब्दुल कालामआ शिलं नोगोराव फैदोंमोन। हरखाबै बेवहायनो गेदेमा बिथाङा रुंसारि जायो। गेदेमानि रुंसारि जानाय खौराङा भारतारिफोरखौ मेगनाव मोदै गहोदोंमोन। हादरनि थाखाय गेदेमानि अबदाना जुगे जुगे बावनो हायै। दिनैनि बे सानाव बिथां गेदेमानो भारतारिफ्रा बिथांनि थाखाय आरज गाबदों आरो जेब्लाबो जेरावखि थाया बिथाङा आलो गोजोन थानो हायो बेखौ मिजिंथियो। ब्रैथि खौराङाव दङ मिज'राम पुलिसनि गुलिजों जिउ गोमानाय आसाम पुलिस वाननो गिबि मन्थ्रिया मान बावदों। 26 जुलाइ खालार अदेबानि समबाराव आसाम मिज'राम सिमनायाव आसाम पुलिस आरो मिज'राम पुलिसनि आरो मिज'रामनि थागिबि सुबुंफ्रा आसामनि सिमनाखौ लानानै दुंहाव थासारिया सोमजियो। आसाम पुलिसआ थासारिखौ रैखाथि होनो नाजासेयावबो मिज'राम पुलिस आरो मिज'रामनि थागिबिफ्रा आसाम पुलिस वाननि सायाव अन्थाइ खुबैनानै गाग्लोबनायजों लोगोसे गुलि गावग्लुंनानै गाग्लोबनो हमो। जाउनाव आसाम पुलिसनि सासे एसपिजों लोगोसे सा 6 जवाना जिउ बावनो गोनां जायो। आसाम मिज'राम सिमनायाव जानाय दाङाबाजियाव आसाम पुलिसनि सा 6 जवान जिउ गोमानाय बिथांमोननो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मान बावदों। बाथि खौराङाव दङ हादरनि नखर मन्थ्रि मानगोनां अमित शाह आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ बिबान एंगारनो आसाम प्रदेश कंग्रेसनि गोख्रों दाबि। आसाम मिज'राम सिमानि हिंसायारि जाथायखौ नोजोर थिनानै आसाम प्रदेश कंग्रेसआ नखर मन्थ्रि आरो गिबि मन्थ्रिखौ बिबान एंगारनो गोख्रों दाबि खालामदों। हादरनि नखर मन्थ्रिया साननैसो सिगां सा सानजा भारत हादराव दावबायना थांनायनि उनावनो आसाम मिज'राम सिमायाव जानाय हिंसायारि जाथायनि दायखौ कंग्रेसआ गिबि मन्थ्रि आरो नखर मन्थ्रिनि सायाव जाबसिनना होदों। बिटिआरआव गामि सोसननायखौ माब्लाबाबो जाहोआ, जों गोख्रों हेंथा होगोन होनना बुंदों कच राजबंशी डेभेलपमेन्ट फ'रामनि आफादगिरि बिक्रमजित रायआ। लोगोसे बिथाङा बुंदों दि बिटिआरआव दरसेबो गामि सोसननो मोना आरो जों सोसननो होआ होनना। कच राजबंशीनि जायगाखौ बिटिआरआव हगारा, जोंनि गोबां सम्पद दं होनना बिथाङा बुंदों। बिथाङा मा बुंदों नोंथांमोना ससे नायदो। অন্তৰ্ভুক্ত কৰিবলৈ ওলাইছে সেই গাঁৱৰ আচলতে তাত বড়ো জনগোষ্ঠীৰ সংখ্যা ক'ব গ'লে নাই নিচিনাই। তাতে কোনো ধৰণৰ তাতে একমাত্ৰ সেইবোৰ যিবোৰ গাঁও অন্তৰ্ভুক্ত বিটিআৰ অন্তৰ্ভুক্ত কৰিবলৈ ওলাইছে সেই গাঁওবোৰ তাতে কচ ৰাজবংশী জনবসতিহে অঞ্চল। তাতে বেছিভাগ জনসংখ্যা তথা বেছিভাগ ৰাইজে হ'ল আমাৰ কচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ। আমি যেতিয়া লিষ্টখন পালো, যে লিষ্টখনত যেতিয়া দেখিলো যে পপৰা গাঁও, তাৰপিছত ঢলাগাঁও, বৰঝৰা, চাপৰ, তাৰপিছত ছয়বাৰী বাগান, তাৰপিছত আমাৰ চাপৰাকাটা পাৰ্ট 1, চাপৰাকাটা পাৰ্ট 2, তাৰপিছত আপোনাৰ এই খাজিয়াতলা গাঁও পাৰ্ট 1, খাজিয়াতলা গাঁও পাৰ্ট 2, এনেকুৱা ধৰণৰ বিভিন্ন যিবোৰ কচ ৰাজবংশী জনবসতি অঞ্চল গাঁও সেইবোৰ বিটিআৰত সোমাবৰ কাৰণে যিবোৰ বড়ো জনগোষ্ঠীয় সংগঠন আছে তেওঁলোকে
যিখন বিটিআৰ পটনৰ যিখন আয়োগ কমিটি গঠন কৰি দিয়া হৈছে সেই আয়োগ কমিটিক তেওঁলোকে দাবী জনাইছে তথা আহ্বান মানে দাবী জনাইছে যে সেইবোৰ গাঁও অন্তৰ্ভুক্ত হ'ব লাগে তো এইটো বস্তু দেখাৰ পিছত আমি এটি স্পষ্ট বুজি পাইছো যে এক প্ৰকাৰ কোচ ৰাজবংশী জনগোষ্ঠীৰ অস্তিত্ব নিক্ষেপ কৰা এটা বিশেষ ষড়যন্ত্ৰ আৰম্ভ হৈ গৈছে কাৰণ যিবোৰ গাঁও दानिया फैदो जोबथा खौराङाव बरा सावथुननि जाखांफु फावखुंग्रि आरो सावथुन दिहुनगिरि रिया ब्रह्मआ रायजो राजाफोरखौ साबायखर बावहरदों बिथां फावखुंग्रिया रायजो राजाफोरनिसिम ससियेल मिडियानि दारै बुंदों गिबियावनो आंनि गोसो गोरबोनि लाख'हायै खुलुमनाय सिबिनाय अननायखौ आंनि अनजालु अनजालि गासिबो रायजो राजानो आं बावहरबाय आंनि इउटुब चेनेलखौ 4 लाख साबस्क्राइब खालामनानै होनायनि थाखाय गोबां गोसोनि खोथा बुंनो साननाय दंमोन नाथाय खुगानिफ्राय राव फैयाखैसै आंनि गोजोननायखौ नोंथांमोननिसिम बावहरबाय जेखि जाया जोंखौ बिदिनो थुलुंगा होलांबाय थागोन होननानै आंनि फंबाय बिनानाव आरो गासिबो रायजो राजानिसिम आसा खालामनाय थाबावबाय गोजोन्थों बे बाथ्राखौ फावखुंग्रि रिया ब्रह्मआ ससियेल मिडिया फेसबुकनि दारै रायजो राजाफोरनिसिम मेसेज हरदों रादाबा एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ अन्नानै लाइक कमेन्ट आरो शेयार खालाम लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामना बेल बुथुमाव थुना अलाव होनानै ला जाहाथे उननि समाव आं गोदान बर' रादाब लाबोयोब्ला नोंथांमोना जों नायनो हानाय बायदि गोजोन्थों।